सरि बावलायबाय नोंथांमोनजों रायलायनो मानो होनोब्ला जोंहा 25 डिसेम्बर जितु क्रिसमास बेयो जानानै थांबाय आंनि उर्ला फुथुला चेनेलनि फेमिलिफोरनि गेजेरावनो सोरबा बायदिया क्रिसमास मानिग्रा दङ आरो सोरबा बायदिया बैसागु बेफोरबायदिखौ मानिग्रा दङ आं मिथिया सोर माखौ मानियो जायफ्रा क्रिसमास मानियो जानांगौ जोबोद गाजा गोमजा रंजा बाजा मानिबाय नङा होनोब्ला सोर क्रिसमास मानिदों अन्नानै खोन्थाहरोब्ला एसे मोजां जागोन आंनोबो कमेन्टआव सोर मा फिथा जाखो जेरै थावनि फिथा अनासि फिथा लावदुम फिथा एन्थाब फिथा ना आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोना सोर मा फिथाखौ जानानै मोजां मोनो खोन्थाहरदो आंनो कमेन्टआवहाय क्रिसमासाव आंखौ रावबो क्रिसमास जानो लिंहरासै आं सानदोंमोन सोरबाफोर आंनि साबस्क्राइबारफोरा आंखौ फिथा जानो लिंहरासै आं सिरि आसा खालामनानै दंखोमाबाय थायोमोन आंखौ क्रिसमासाव आलासि जानो लिंगोन होननानै रावबो लिङासै नाथाय दायो जितु फैबाय थानाय मागो बेयावहाय आंखौ लिंहरगोन नामा सोरबाफोर लिंहरोबा आं थांगोन लोगोफोर सोरांसे बांद्राय जासुलिसो होननानै सानलाय लांसिगोन नोंसोरो जाबाय दे आं बुंला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो हानाय नङा आंहा समा एसे आंखाल जानानै दङ अब्लाबो नोंथांमोनखौ खुसि खालामनो थाखाय आङो सुंद' भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट खालामदो आरो जायफोरा आंनि चेनेलाव दिनैसो गोदान प्लिज नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आसा खालामो आङो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो बेफोरबायदिनो आंखौ जेब्लायबो नोंथांमोना सापर्ट खालामगोन आं बेखौनो आसा खालामो फैदो बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि जारौ दे बुंदो येस न नों मा सानखो मा होननानै सानबावनो आंलाय मा खोथाखौ सानबावनो सोरखौ लानानै सानबावनो जायखौ आङो गावनि जिउनिख्रुइबो बांसिन गिबि खेबनि थाखाय मोजां मोनदोंमोन बेनो आंखौ थगायबायब्ला आंहा आरो मा बुंनांगौ दंबावो जायनि थाखाय गावखौनो बावसोमदोंमोन बेनो आंखौ फोथाय खेबस' खालामबायब्ला आरो आंहा मा बुंनांगौ थाबावनांगौ नाथाय आं बेखौसो गिखांनाय मोनो फेथेमा आंखौ जेरैबायदि थका होबाय नोंबो आंखौ बेबायदि होगोन नामा जारौ आं नोंनो फंसे बाथ्रा बुंनि आं नोंखौ थका होनो सानाखै आरो सानैबो नङा नाथाय आंहा सासे मोजां मोननाय सिख्ला दङ मा नोंहा मोजां मोननाय सिख्ला दङ बिदिब्लालाय आरो आंजोंलाय मानोथो मारिबावखो नोङो औ दावखायानोमोनथ' दावखाया आंजों मोजां मोनलायो आरो नोंनि मोजां मोननाय सेंग्राजोंबो मोजां मोनलायो अब्ला बेबायदि सिख्लाखौ माबोरै लागोन देलाय बुंलाय दिनै नोंनि मोजां मोननाय सेंग्रायाबो नोंखौ थगायबाय आंनि मोजां मोननाय सिख्लायाबो आंखौ थगायबाय बिसोर सानैजों हेपिब्ला जों सानैजों जोंबो हेपि थानो सोलोंनो नांसिगोन दावखा नों जि नुदों थिगखौनो नुदों नों नुनोसो नांखागौ दावखा गन्था नों सिरि था आंखौ बुंनो हो आं बुंगोन मानो होनोब्ला हाबिजों गोबां सावरायनांगौबो दंखायोमोन दावखा मा सिलासो नोंलाय गन्थाया नोंनि हुवा होननानै नों डाइरेक्ट बोरै बुंना लानो हाखो मा फोरमान होनो हागोन नोङो गन्थाया नोंनि हुवा होननानै आइ सिख्ला आं नोंजों जेबो रायलायनो फैयाखै गन्थाया आंनि हुवा आं बेजोंसो रायलायगोन आंहा बेजोंसो खोथा दङ नोंजों जेबो खोथा गैया नों खाथ गन्थानि खाथिनिफ्राय जों गोख्रै नोंनि हुवाया बिदिब्ला सानै फेथेराबो नोंनि हुवा गन्थाया
फैनाया लाजियासै नोङो? बेखौबो नांगौ, गोमथाखौबो नांगौ नोंनो। साबेसे हौवा नांगौ नोंनो? आं माला पेकिंखौ बिदि खालामखोहाय? ओइ, आं जेबो मिथिया, आं जेबो गोसोआव गैया, आं जेबो खालामाखै। आं बेयाव नोंखौ लोगो हमनोबो फैयाखै, नोंजों नांलायनोबो फैयाखै, आं नोंजों हिसाब खिथाब खालामनोबो बेयाव फैयाखै। नों सिरि था। ओइ गोमथा, माखौथो गल'ल' गालाला नायबाय थाखो, खोनासंबाय थाखो? खुगा गैला नोंहा, बबा जाबाय? गोमथा, बेफोरखौ आं मा खोनानो मोनदों? औ नों जेखौ खोनादों थिगखौनो खोनादों। जि नुदों बेफोर गासैबो सैथो। नोंखौ आंबो बेबायदि सिख्ला होननानै सानाखैमोन। गासै हमदां हाजोब्बाय आं नोंनि सरित्रफोरखौ, नोंनि आखल आखु गासैखौबो बुजिजोब्बाय आङो। नों मोजां सिख्ला नङाथ'। सिगां जि सोमोन्दो दङमोन नोंजों, नाथाय हारायै नोंजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैला। नों थांनो हासिगोन बेनिफ्राय। खोनाबायना दाउखा? गोमथाया मा होनखो? आरो माखौथो थाबाय थाबावखो? थांदो थां। गोमथा, दिनै नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खोथा बुंखो? गोमथा, आं नोंनि जेबो जाया। आं नोंनि जेबो जाया। नों आंखौ दिनै सिनायै बायदि खोथा बुंबायदि। गोमथा, नों आंजों मानो गेलेया? आंखौ मानो थगाया? आंखौ मानो मोजां मोनखाया? दिनैनो आंखौ बेबायदि सोगाबगोनब्ला, दिनैनो आंखौ बेबायदि दुखु होगोनब्ला, आंजों मानो मोदोमनि सोमोन्दै गेलेया नोङो? हो? आंजों मानो मोदोमनि सोमोन्दै गेलेया? आंनि मोदोमजों, आंनि सोलेरजों मानो गेलेया नोङो? आंनि सोलेरजों मानो गोजोननाय लाखो नोङो? जुदि आंनि गोरबोआव नोंनि गथ' थायोब्ला, आं मा होननानै सिनायथि होगोन? आं बुहुमाव बोरै थांनानै थागोन? गोमथा, नों दिनै आंखौ मानो हरखाब बेफोरबायदि खालामखो? बेलाय नोंनिसो गोरोन्थि। नों लाय होबाय नालाय लांफाखागोन दा। बेयाव गोमथानि जेबो दाय गैया, बेयाव नोंनिसो दाय दङ। गोमथायालाय सेंग्रा मानसि, नोंसो सिख्ला मानसि दा, नोंसो थिग थानांगौ। पेकिंजोंबो नोङो सोमोन्दो दङ, पेकिंखौबो बरायनानै लायो, आरो गोमथाखौबो नोङो बरायना लाबाय। गोमथाजोंबो नोंहा मोदोमनि सोमोन्दो दंबावो। बेफोर गासैबो नोंनिसो गोरोन्थि। ओइ सिख्ला, प्लिज नों जेबो दाबुं। गोमथाया आंनि मोजां मोननाय, गोमथाया आंनि जानो गोनां हौवा, गोमथाजोंसो आंहा खोथा दङ। प्लिज नों जेबो दाबुं। गोमथा, नों आंखौ मानो बिदि खालामखो? गोमथा, नोंनि थैनि आंनि गोरबोआव गथ' थायोब्ला, आं मा होननानै सिनायथि होगोन बुहुमाव? हट, आं जेबो मिथियालै। आं नोंखौ खालामदोंबाबो गथ' थालायनाय खालामाखैना। आरो नोंथ' आंजोंल' सोमोन्दो नङाना, सोरजों दङ? जानांगौ पेकिंनिसो जानो हागौ जाबा। आंनि सिगाङाव गाबबाय थानांलाय बिदि। आं गाबग्रा मानसिफोरखौ नायनो बायो। ओरैनोबाबो गाबग्रा हिन्जावफोरखौ आं मोजां मोनखाया। थांदो थां, नोंनि नोम्मानि सिगाङाव गाबफैबाय था। नोंनि नोम्मानि थाखायसो गासैबो बेफोर जाजोबदों। नोंनि नोम्माया थिगमोनब्ला, नोंनि नोम्माया हरनि समाव जों सानैखौ गारनानै गाव गोमानाय नङामोनथ'। बिमायाबो एसे सनसलखादांलै, बिमायाबो थायानो न'आव। नङाब्ला गावनि फिसाजोखौ गारनानै बहा खारगौमोन बियो? गावनि फिसाजोखौ बेबायदि सेंग्रा मानसिनो गारनानै? मिथिनाय बायदिब्लाथ' नोम्मानि थाखैनो नोंनि नोंदा नोम्बाजैयाबो खारदों बायदि मोनदोंलै आङो। बारा थिग नङाना नोंसा नोम्माया। सोरबाखि सानसे थांनाय सेंग्रा मानसिखौनो बिजामादै होननानै गनायना लानो हायो बे? नोंनि नोम्माया आंनि सोमोन्दै मा मिथिगौ? मोजांसो मोनलायदों होनना मिथिनानैनो बिजामादै डाइरेक्ट लिंखादों। मोजां बिमाया बिदि नङाब्रा। आंनिफ्रायबो नोङो पेकिंखौ सिख'नानै लाबायना? दायो गोमथाया आंनि जाबाय, आरो गोमथाखौबो नोङो आंनिफ्राय सिख'ना लानो सानबावबाय। गोमथाजों आंजों हाबानि दिन फिक्सबो जाखाबाय। नोंलाय दालाय माथो खालामबावगोन? मा? हाबानि दिन फिक्सबो जाखाबाय? गोमथा, बेफोरो मा? बेफोर बाथ्राया सैथोमारना? नंमारगौना गोमथा? खोनाखायाखै होनब्ला नोङो? मा बुंदों? खोनाखानानै बार मानोथो सोंफिनबावो? आं बिदिब्ला बे संसाराव मा होननानै थांनानै थाबावनो? आं बे संसाराव थांना थानायनिख्रुइ थैना थांनायासो साबसिन जासिगोन। थादो गोमथा, थादो।
आया नोंलाय मानोथो गाबावखो गोमथा मानो गाबा जादो देलाय आं मिथिगौ दाउखाया नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेबायदिनो आंबो आंनि पेटेंखौ मोजां मोनदोंमोन नाथाय पेटेंखौ आंखौ जुदा खालामनाया दाउखायानोथ' बेनि दिखारावनो आंबो दिनै अन्थाइ बिगा जाबाय बेनि थाखायनो आंबो दिनै अन्थाइ बिखा जाबाय आं दिनै दाउखानि सिगाङाव जिफोरबायदि खोथा बुंबाय जानांगौ दाउखानि बिखाया बेसेबांबा खामग्लिलांदों दिनै नङाब्ला माखासे खोथाफोरखौ आङो बनाय बुंनो गोनां जाबाय गोमथा गाबनो नाङा जारौ गाबनो नाङा आंहाबो दुखु दङ बबेथिं आगान होनो बबेथिं मा खालामनो जाबाय आङो दाउखाखौथ' आंबो मोजां मोनोमोन लानोथ' सानदोंमोन नाथाय दाउखाया आंजोंल' नङा दे आरो गुबुन सेंग्राजोंबो सोमोन्दो दंबावोब्ला आं मिथिखानानै माबोरै गनायना लानो गोमथा जिखियानो जाया मानो थां नों दाउखानि सेराव थांफिनदो दाउखानि गोसोआ बायग्लिबाय बियो बोरैबा जुदि गावखौनो फोजोबस्रांनानै लामारोब्ला दायनिगिरिया नों आरो आं जागोन दिनै दाउखानि मेगनाव मोदै आंनि मेगनाव मोदै दिनै पेटेंनि दुखु नोंनि गोरबोनि दुखु बेफोर गासैबो जोंनि एक्सिडेन्टसो जादों जोंहा थांदो गोमथा थां दाउखानि सेराव नों थांफिनदो थां आंहाथ' गैखाला जेबो गैखाला आंहा पेटेंआबोथ' गैखाला दिनै नोंखौबो खोमानानै लानांगौ नांसिगोन जारौ मानो बिदि बुंदों आइदै बिखाया साजोब्बाय आंनि मा खालामबावनांगौ आं आइदै बिखाया साजोब्बाय ना दाउखाखौ बजबनो ना नोंखौ बजबनो नोंनोबोथ' आं अननाय होबाय दायो दाउखाखौ बजबोबा नोंखौ थगायनाय जागोन नोंखौ बजबोबा दाउखाखौ थगायनाय जागोन मा खालामबावनो आं गोमथा जायानो नोंखौ बांसिन अनो बेखौनो नों नाजाव ओइ जारौ